आरोबाव बोरै नांखो बालाजि नायनानै टेम्पोलखौ मोजां आच्छा दायो बहा थांगोन साइन्स मिउजियाम चलो बाय बाय बुंबाय दङ बिराद मोजां नुथारदों शीतलना शीतलनाखौहाय एसे थाबथेनै मोजाङै नायबानो जाबाय औ समायना नुथारदों आरो नायनानै मोजां मोनदों नायदो गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय दिनैहाय जोङो फैबाय उदालगुरि जिल्लानि भगतपारा इउ एन एकाडेमि फरायसालिनिफ्राय मोनसे इडुकेसनेल टुर आरो बे इडुकेसनेल टुरावहाय जों गोबां गथ'फोरखौ लानानै गुवाहाटी सिटियाव फैबाय आरो दायो सफैथारबाय जोङो फाइनालि जायगायावनो सफैबाय आरो गिबियावनो जोङो उमानन्दआव थांग्रोनोसै आरो उमानन्दआव थांनानै मा नुयो नोंथांमोना बेखौनो दिन्थिनो नाजागोन भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन नायना मोजां मोनबा एसे लाइक खालाम आरो चेनेलखौ बावनानै साबस्क्राइब खालाम दाबाव जाबाय इडुकेसनेल टुर आरो जोङो फैदों भगतपारा इउ एन एकाडेमि फरायसालिनिफ्राय फैदो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां दिनि चलो आवगायलांसै दे बयबो लैहोर फैदो हाय जों दा उमानन्दआव थांगासिनो दं नायलांबाय थाबानो औ फैदो चलो फेरियाव गाखोनोसै चलो फैदो फेरियाव गाखोनि इसोर बोराइ बाथौ हाथ पकड़ लीजिए सब लोग फर्स्ट टाइम माने सेकेंड टाइम फेरियाव आङो सेकेंड टाइम बेयो जाबाय फेरियाव गाखोनाय बेस्ट टाइम आरो बेनो जाबाय मोजां सिजन बेनि अनगा जुदि जानुवारि फेब्रुवारि थाङोब्ला माने बहुत डिस्टार्ब जायो बोथोरनि खोथा थायो ओंखायनो उमानन्दसिम बोरै नांदो नोंसोरो फेरियाव गाखोना बोरै नांदो मोजां आच्छा नै मोनफैथारबाय जोंनि नायनो गोनां टारगेटआ नै उमानन्द टेम्पोल बयबो जों दायो ब्रह्मपुत्र रिभारसायाव दं रिभारसायाव बयबो फैबाय बारा गोजान गैला आरो गोजौथिं रुपवे लाइन जा बयबो गथ' लानो नागिरदों फेरिनिफ्राय उमानन्द सफैबाय दे चलो उमानन्द फारसे चलो जोङो गोजौआव गाखोलांसै चलो एसे दिन्थिनि आरोबाव गोजौआव थांबावनांगौ आरोबाव गोजौआव थांनांगौ मोजांखौनो नांदों औ हाय बहा दङ जोङो उमानन्द अच्छा चलो फोटो पण घे बा मध्ये व्हिडिओ चलो
नङाबा टाइम माबा जागोन ना हरदो आंनोबो बारसे बिबार लाबायलै रायजोफोर फैदो बेहालागि लाइन बिदि माबा खालामनो हानाय नंला देरि जागोन जोङो उमानन्दनिफ्राय फैफिनबाय दायो थांगोन प्लेनेटरियाम हाय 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 मोजां नांबाय ना दे सार मेदाममोन बिराद फास्ट हाबदों बै फारसेथिं रपवे सोलिगासिनो सोर बोराइ बाथौ दायो फैबाय बालाजी टेम्पोल गुवाहाटी बालाजी टेम्पोल नायनोसै फैदों मोननैसो फट' लानानैहाय ओमफ्राय जोङो हाबहैनोसै बालाजी टेम्पोलाव सान्दुंआबो बिराद गोसा सान्दुं दुंदोंना गोसा सान्दुं गोसा बालाजी टेम्पोल गासिबो ज' जानानै फट' मोनसे लानोसै सानैसोआहै मन्दिर सिङाव हाबहैबाय आरो आङो बाहेरायाव थाबाय ओमफ्रायहाय मन्दिर सिङाव भिडिअ' आरो फट' लानायनि पारमिसन गैया ओमफ्राय नै बेनो जाबाय बालाजी टेम्पोल सोरगिदिं प्लेसआ बिराद मोजां दायो फैलायबाय नेसनेल साइन्स सेन्टार आरो बेवहाय जोङो हाबहैनोसै बहुत बुरजा मानसि फैदों फिदिं दे फिदिंना हो वाव नाइस लासै लासै दे गुड दे जोथोन औ मा ओंखारदो बोरिया लागायदो मा मोनगोन गोजौआव गाखोहैनो गाखोनोसैलै बेवहाय थांनोसै थाइलेण्डफ्राव गिदिर एर'प्लेन सितलना नायबानो जाबाय औ नै खाथियाव नायखादो एसे सोरबाखौ फैनो हायिया फैनांगौ आरो नायफै फैनानै बे बेसेबां मोजां औ दिनै गिदिर दिनै फिसा समायना बोरिया ब्लाड पेरट फिस नै वा फिसा गिदिर जि अन्थाव गिदिर उन्दैयाव हेल' ब्लाड पेरट फिस
premium. Alligator fish. Alligator Alligator fish. Wow. Meat to get daughter. Itu gelau mathö. Birat mudah belau. Itu saya dah ada. Oh dah. Kita sudah. Alligator mas, alligator fish. Ziraide. Tiger shark. Itu saya yang dekat ni. Tiger shark. Tiger pak mas. Enggak. Hei. Albino shark. Wow. Super. Mo장 dulu. Hello. Discuss fish. Weekend indoor education for money expression. Matam. Inchuk door from Kolombian Pemamar. When coming in counter for a Feeder fish. Sulit le. Kangkung bayi senu mathö. Ayo, untau bibir na hayo. Sida bibir kelaina hayo. Baha dong nösör? Mana? Dr. Bhupen Hajorika. Donnai जायगायाव. आच्छा. Jalukbari. Tuh, solo. जोङो दंफैयो डक्टर भुपेन हाजरिका दोननाय जायगायाव हा नैबेवहाय भुपेन हाजरिकानि गासैबो डिटेल्स होनाय दङ नैबेवहाय भुपेन हाजरिकानि गासैबो डिटेल्स होनाय दङ उन्दै समनिफ्राय बोरै फरायनाय बबे स्कुलाव फरायनाय सोर बिमा बिफा बेफोरखौ गासैखौबो होनाय दङ नै बे जाबाय मोनसे न' गासैबो होनाय दंजोबो गोजौआवबो गाखोलांनो हायो सल' गोजौआव दुइ ताला बेवहायबो दङ भिडिअखौ नायना बोरै मोनखो मोजां नुदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौबो हरनानै साबस्क्राइब खालामना लानो दाबाव आरो बेनि गेजेरजों आङो एसेयावनो दिनैनि ब्लग भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बाय